ट्रेक्टरनि मेथाइ खननायालाय रिंखांबाय गामि गामि आंखौ बिखुनजा बोराबनायालाय मोनामबाय गामि गामि बर'दिन बोथोरा सफैलायबाय बिखुनजा रागाजों गुज्राब गारदों बर'दिन बोथोरा सफैलायबाय बिखुनजा रागाजों गुज्राब गारदों बिखुनजो बिजामादैखौ एफाग्राब रागा जोंनाङा नों जामादैयालाय एफा अनजाथाव नुवाखै नामा नोंसाजोखौ सिरियै लांफानांगौ मानि रागा बिजामादैया अनजाथाव मोननायाव मानि रागा दे रंजा बिखुनजो दे मोसा दे रंजा बिखुनजो दे मोसा बिजामादै बिखुनजो बर'दिनाव मोसादोनि आसाम ट्रेक्टरनि मेथाइ खननायालाय रिंखांबाय गामि गामि आंखौ बिखुनजा बोराबनायालाय मोनामबाय गामि गामि बर'दिन बोथोरा सफैलायबाय बिखुनजा रागाजों गुज्राब गारदों बर'दिन बोथोरा सफैलायबाय बिखुनजा रागाजों गुज्राब गारदों बर'दिन नामाव बिखुनजो दख'ना गांसे बायना हरनोसै बिजामादैनिफ्राय सोरबा बिदि मोनफेरदों नामा अनसुला बिजामादै मोननाया मानि सिन्था बामना लाथाव थाव बिजामादै मोननायाव रागा दाजोंसै आयै अनथावथाव बिजामादैखौ रागा दाजोंसै आयै अनथावथाव बिजामादैखौ जिसुनि जोनोम सानाव बिखुनजो बिजामादै मोसादोनि आसाम ट्रेक्टरनि मेथाइ खननायालाय रिंखांबाय गामि गामि आंखौ बिखुनजा बोराबनायालाय मोनामबाय गामि गामि बर'दिन बोथोरा सफैलायबाय बिखुनजा रागाजों गुज्राब गारदों बर'दिन बोथोरा सफैलायबाय बिखुनजा रागाजों गुज्राब गारदों